खाफाला जुथियाखसै खाफाला मिलायाखसै दा आंनाव राजखान्थिनि सायाव आंहा जेसेबां इन्ट्रेस्टबो गैला आरो बेबायदि लुबैनाय गैला आरो मा जालांथोंसै खिन्थु थांनानै थानो थाखाय आबादखौनो हमबाय आरोखि आं दा गिबि गिबियावनो मोनाबिलिनि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे बरायबाय मानोना नोंथांमोननि थाखाय दिनै गोनां आपडेट लानानै फैदों मानोना जोंनि UPPL पार्टीनि जेनेरेल सेक्रेटारि मानगोनां राजु नार्जारी सारा दिनैनि गोदान मुगानि बैग्यानिक आदबजों मानो आबाद मावनो थाखाय दिनै आवगायबोदों सिगांबोदों आरो लोगोसे बिथाङा राजखान्थियाव मानो इन्ट्रेस्ट गैला होननानै फोरमायदों थ' नोंथांमोना बिथांनि खुगानिफ्रायनो थन्न थन्न माखासे गुबै बाथ्राफोरखौ नोंथांमोना मोनथिना मोनगोन बुजिना मोनगोन लोगोसे बिथाङा फोरमायबावदों गावनि पलिटिकेल जार्नि राजखान्थिनि जार्नि दावबायनाय सोरनि थुलुंगानायाव माबायदि राजखान्थियाव एन्ट्रि जादोंमोन आगान होजेनदोंमोन आरो बै समनिफ्राय दिनैनि बे समसिम नैबे स्टेजसिम माबायदि सौफैखो सोरनि थुलुंगानायाव सौफैखो थ' बिथाङा गोबां माखासे बाथ्रा फोरमायदों थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबा बुजिना मोनगोन आरो लोगोसे बिथाङा राजखान्थियाव थानानै जोंनि बर' रायजो राजानि थाखाय जौगानायनि इयुनाव मा मा खामानि मावनांगोन बेखौबो बिथाङा फोरमायदों नोंथाङा भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो लोगोसे नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन बेबायदिनो गोदान गोदान आपडेट फैबाय थायोब्ला नोंथाङा सिगांग्रो मोननो हानाय बायदि बिदिब्ला नोंथाङा भिडिअखौ जोबजासिम नायलांदो एकदम डिफल्ट दिनैसिमबो बुंनो थाङोबा पलिटिकेल पार्टीनि जेनेरेल सेक्रेटारि जालायलायदोंबाबो आङो नट एट अल पलिटिक्सआव कम्फर्टेबल नंथ्रा आं दिनैबो आरो आं बेखौ अपेनलि बुंदों हयथ' रेकर्डिंबो खालामदों सोरबा आं अपेनलि बुंदों आरो अनेस्टलि बुंदों आं जेब्लानोखि एनजिअ मावफैबाय बिनि उनाव बड'लेण्ड आन्दलना जागायफिनबाय जों जिहेतु आन्दलनावनो दंमोन सिगाङाव आं दुलाराय बर' फरायसा आफादावनो दंमोन उनाव दुलाराय बर' फरायसा आफादजों जरित जालांबाय थाबाय स्पेसियेलि दानि चिफ आदा प्रमद बर'जों बयबो मिथियो बिथांजों साया सायख्लुम बायदि आं खामानि मावबाय थादोंमोन जेब्लानोखि बिटिआर सुक्तिया जाबाय बिटिआर सुक्ति जाखांनानै दाना बिथाङा जेब्लानोखि एबसु प्रेसिडेन्टनिफ्राय माबा होबाय रिजाइन होबाय जोब्बाय बिथांनि टेनियरा एबसु प्रेसिडेन्ट हिसाबै बिथाङा UPPL आव हाबनोसै समाव एफां बोसोर प्राय 15-16 बोसोर बिथांजों खामानि मावफानाय हिसाबै जों आदा बेल्लाव आं जों बयबो बड'फा हाउसनिफ्राय बेखौ एस्कर्टसो खालामदोंमोन एस्कर्ट खालामनानै लांबाय बिजनियाव लानानै थांबा आं साइडआवसो दङमोन मिटिंनि साइडआव दाना एनाउन्स खालामबाय राजु नार्जारी लाइमोन दैदेनगिरि बेबो UPPL आव जइन जाबाय होननानै बुंबाय आरोखि आंथ' जइनानो जायाखै आं नामबो होआखै मारै आंनि नामखौ गाबज्रिखो होनबाय दाना नोंखौ गाबज्रिदों होनना बोना लाबोबाय आंखौ दाना एथ' हाजार मानसिनि गेजेराव आं नङा होननानैथ' बुंनो हाला दाना आंखौबो आर'नाइ सोबाय एदिन सोबायनानै जाबायलै जोब्बाय सोबाय नालाय होननानै बिदिनो जोबनानै थांबाय प्राय एक सप्ता उनाव आङो दिल्लीयाव दंमोन बे दिगम्बर नार्जारी आदा आं सानैजों जों दिल्लीयाव मोनसे मिटिंआव दंबाय थायोमोन मोनानि 9टासो समाव बे आदा प्रमद बर' आंखौ फन हरबाय कंग्रेचुलेसन सेक्रेटारि साहाब जाहरबाय आंखौ हाब मानि सेक्रेटारि होनबाय आं मानि सेक्रेटारि होननानै नों UPPL नि सेक्रेटारि जाबायब्रा आं प्रेसिडेन्ट जाबाय आरोखि बागानपारायाव माबा मोनसे मिटिं दंमोन आं मिटिंआवनो गैयामोन आंखौ सेक्रेटारि दोनबाय ओमफ्राय आं होनबाय बे बोरै सम्भब आंथ' गैयानो आं बोरै सेक्रेटारि जानांगौ आंथ' रोङाबो जेबो पलिटिक्सनि होननानै आं जानो हानाय नङा जाबाय औ आंखौ नाख्लाय हरनानै नों जायाना नों जानांगोन जाबाय दाना आदा प्रमद बर'आ दा बेबायदिनो उनाव इलेक्सननि दोहौआबो फैबाय उफाय गैया दे खनसे मावनानै होनसै होननानै मावनानै दाना दिनै बुंजाबाय अबस्से सानसेखालि नैबे सांग्रांनि न'आ बेयाव थाजेनबाय थानानै अखानायै ना माला चिफ सारा बाव थाबाय आङो बेजों गारियाव गाखोनानै थांबा सेक्रेटारियेटसिम आदा प्रमद बर'खौ होनबाय आं आदा होननानै दाथ' इलेक्सनाबो जोब्बाय गभर्नमेन्टआबो दाबाय नों चिफ जाबाय नोङो पलिटिकेलि मावलांदो आं ससियेलि मावनोसै सानैजों हेल्प होलायबाय थानोसै खिन्थु नों पलिटिकेलि थांदो आं ससियेलि थांसै होननानै बिदि होनबा बियो एकदम बोरैबा खाफालाव हमनानै सांग्रांनि न'निफ्राय सेक्रेटारियेटसिम जेबो बुंलाङाखिसै मोदैल' गबाय मानसिया सेक्रेटारियेटआव सहैग्रोमोना ओंखारनानै
आंखौ मा खालामनो नागिरदों नों आंखौ मा खालामनो नागिरदों नों होनना बुंबाय आरो ओमफ्राय आं जेबो होननो हायाखिसै उनावहाय चिफनि चेम्बारनिफ्राय दसे थानानै आं फैबाय बिनि सानथाम उनाव आंखौ दिल्लीयाव लानानै थांबाय फुंनि 2:30सिम बुजायबाय आंखौ मोनसे क्लेरिजेस होननाय 5 स्टार हटेल दङ दिल्लीयाव फुंनि 2:30सिम बुजायबाय मानो पलिटिक्सआव थानांगौ उनाव बिथांनि खोथाखौनो मान होनानै दे होमबालाय नोंहा मोजां जायोबा समाजा मोजां जायोबा आं थानोसै होननानै थानाय जाबाय आरो दा ओमफ्राय दासिम राजखान्थिनि बिबाना दङ मिथिया बेखौ खाफालाव बोरैसिम लाङो बेखौ साननोसै ओरैनोथ' थांनाय बाराव बिसायख'थि गेलेनो रेडि जानानै दङमोन आं आरो बयबो माने माबाबो होदोंमोन बुंदोंमोन थुलुंगा होदोंमोन खिन्थु खाफाला जुथियाखिसै खाफाला मिलायाखिसै दा आंनाव राजखान्थिनि सायाव आंहा जेसेबां इन्ट्रेस्टबो गैला आरो बेबायदि लुबैनाय गैला आरो मा जालांथोंसै खिन्थु थांनानै थानो थाखाय आबादखौनो हमबाय आरोखि आं दा